जों दा थांगासिनो रानि गाथोनाव बेरायनो नै। जोङो दा मोनफैबाय नै रानि गाथोनाव। नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाफोरखौ माबायदि नुयो। वाव लोगोफोर दिनै जोमैखौ जा साफा नुखादों नायलाय लोगोफोर। लोगोफोर दैयाबो जा साफाखा नै नायलाय लोगोफोर। सोरबाफोर बेरायनोबा फैनो हागोन। सोरबाफोर बेरायबाथाय ड्रेस लाबोफाना दुगैनो हागोन। वाव अन्थायाबो जा साफाखा नायलाय लोगोफोर। हाजो खाथि जायोना एसे। बैफोर नुहुरनाया हाग्रा गोजा लोगोफोर जिं जिं जों दा बेरायगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था। Wow, nice location. थांबावसै खावसे बारनानै दै आंबो थांसै दै दसे थाना दुगैदो र'। भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर।